रुंसारि हरेश्वर बसुमतारी बिथाङा नैबे 1 नं बेसगुरि गामियाव सफैयैनि आगोलाव बिथांनि जानाखि बिफा बा जों आयं थागथारा क'क्राझारनि बेवहाय दंमोन बिथांमोना फैनानै संखंनिफ्राय 1 नं बेसगुरि गामियाव बिथांमोना रायजो जाफैदों। रायजो जाफैजेननायनिफ्रायनो बिथाङा बर' समाजनि नेमखान्थि बायदि दौरिनि दायथ' दंमोन, बेजों लोगोसे गावबुरानि दायथ'बो दंमोन। थांना थानाय समाव बिथाङा सासे मोजां आबादारिमोन। आबादनि गेजेरजों बिथाङा गावनि बिब'जों बिगुमैनियाव थाफैनानै बे ओनसोलाव आबाद मावनायनि गेजेरजों न'खराव गाव जेला एसे गसंनो हायो, रांखावरि बिथिङाव न'खरनि जेसेबां गावनि बिमा बिफा गंगाराम बसुमतारी, बेनिफ्राय मोनस्रि बसुमतारी बिथांमोनखौ लाना फैयो। फैनाय समाव बिथांमोना गासै 9 सा दंमोन। 9 सानिनो बिथाङा गेजेरावमोन। 1 आव बिब', 2 आव सासे बिदा, लोगोसे नैबे जोंनि जानाखि आथिखाल बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिनेस्वर बसुमतारी बिथाङा हरेश्वर बसुमतारीनि फंबाय, असे फंबाय। न'खरा ओरैबायदि मोजां जे रायजो जाबाय थानाय समावनो गावनि अनजालि बिसि फावस्रि बिथांजों लोगोसे 6 सा सोद्रोमा, फिसाजो 3 गिदिर, फिसाला 3 बिथाङा गारनानै थांबाय। थांना थानाय समाव बिथाङा मोनसे गिदिर बेमारजों बिथाङा मोगा मोगि जानांदों। मिथिनो मोनदों बिथाङा केन्सार बेमाराव भुगिदोंमोन। ओंखायनो 67 बोसोराव बिथाङा जिउ गोमानांगौ जादों। बेयो थैनाय बैसो नङामोन। मानसिया थैयो, बेबो थिग। थैनायनि जानाखि जाहोन आलादा। दा बिथाङा जा जाहोनजों बिथाङा जिउ गोमानांगौ जाहैबाय, जोबोद दुखुनांथाव। बिथांनि जानाया बर' समाजनि जानाखि नेमखान्थि, बर' समाजनि जानाखि कास्टमार ल', बेनि जानाखि आयध्य साराद दिनै जाफुंबाय। बे आयध्य सारादआव आंखौबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मासिगिरि हिसाबै बिथांनि जानाखि खाम्फा, गोसोखांथि खाम्फा, बेखौ बेखेवनो आंखौ खाबु होदोंमोन। आं बेखेवबाय। आं फैनानै बे बेसगुरि गामियाव रायजोफोरनि जानाखि बाहागो लानाय लैहोर खोब मोजां मोनदों। आरो बर' समाजनि जानाय नेमखान्थि बायदि धोरोमनि गेजेरजों बिथांनि जानाय आयध्य सारादआ सोलिदों। आं खोब गोजोनदों। आं सानो दिनैनि बायदि बे आयध्य सारादआ फैनाय दिनफोराव बर' समाजाव जाहाथे आयध्य सारादफ्रा बेबायदि जायो, बर'नि बान्द्रा होनाया बेबायदि जाहाथे जायो, बेखिनिखौ बयबो बर' समाजनि जाहाथे थायो, खावलायनानै आं